दिनैहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव रुंसारि जामिनि कुमार नार्जारि, जायनि बिमुंखौ थुलुंगानि फुंखा होननानैहाय थांनाय बोसोराव फोसावनाय जादों। आरो बेखौ गुबैयै बुंनो थाङोबा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव दख'रा बेनिनो सिङाव थानाय खाग्राबारि गामि, बे गामियाव थुलुंगानि फुंखा जामिनि कुमार नार्जारि आंनिनो बिफा, बानजायगिरि बिफा, खांगिरि बिफा, बेनि सारादुआव गांसे बिसम्बि फोसावनो लानाय जादोंमोन। आरो बे बिसम्बिखौ महर होनाय बा सेबखांनायनि सिगाङावहाय जायगानि दख'रा बर' फरायसा आफाद, बनरगाव दख'रा बर' फरायसा आफाद आरो बनरगाव प्राइमारि बर' थुनलाइ आफाद आरो गोरों गोरा सुबुंफोर ज' लोगो नांना सावरायनायाव मोनसे थांखियाव फैनो हादोंमोन जे रुंसारि जामिनि कुमार नार्जारिनि बिमुङाव जि मोनसे बिसम्बिखौ फोसावनाय जागोन, बावहाय रुंसारि जामिनि कुमार नार्जारिखौ मा बिमुं होनो बेनि सायाव रायलायनायनि गेजेरजों बे थुलुंगानि फुंखाखौ लाबोनाय जादों। आरो थुलुंगानि फुंखा बिमुंखौ दोननायनि ओंथिया बेनो जे आंनिनो आफा बिफा जामिनि कुमार नार्जारिया सासे गोग्गो आरो गोथार आरो सैथो सानस्रिनि सासे सुबुंमोन, आरो बियो सासे मावथि सुबुंमोन, आरो बियो थांनानै थानाय समाव बर' हारिनि थाखाय माखासे गोबां खामानि मावलांदों। जेरै बनरगाव दख'रा प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि खेबथाम बियो आफादगिरिनि बिबान रुजुनलांदों, आरो साबखाथा जाम्फै हजोंहाय दङ कुसुगाव, जे कुसुगाव होननाय क'क्राझार जिल्लानि सिङाव दङ, बेनिफ्राय बोहैबोनाय मोनसे दै, बेनिफ्राय जाम्फै मोनसे जाय दैखौ लाबोनानै आबाद फोथारफ्राव लांनानै माइ गायनाय जायो, आबाद मावनाय जायो, बेखौ जाफुंसार होनांगौनि खामानियाव जाम्फै मोनसे आफाद दानानै लानाय जादों। बेखौ नायग्रा बे आफादावबो आफाया बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन। आरो गुबैयैहाय बै समनि थासारियाव बर' हारिनि गेजेराव बनरगाव ओनसोलावहाय लेखा गोरों मानसि बा सुबुंनि अनजिमाया बाङायमोन, आरो बे समावहाय बर' हारिनि जि मोनसे थासारि, सोलोंथाइनि थासारि, हारिमुनि थासारि, रांखान्थिनि थासारि, हा हुनि जि जेंनाफोर, बेयो जोबोद जेथो गोनांमोन। गुबुन हारि बुंनो थाङोबा खुंथाइ गोहोआव जायफ्रा दङ खुंगिरिफोर, बिसोरो माब्लाबाबो जोंखौ मोजां मेगनजों नायामोन। जों फारफ्रोमबो दिगावनो गाख्रेबजानाय, नासयजानाय, सुसिजानाय, नासयजानाय हारिमोन बर' हारिया। दा बे समावहाय सोलोंथाइयाव गोग्लैसोनाय बे ओनसोलखौ सोलोंथाइनि सोरां फहर सारफावनो होननानै बिबान लानानै बावहाय मैखोम बर' ओनसोल बे बनरगाव ओनसोला बावहाय बनरगाव एमइ स्कुलखौ गायसननानै खामानि मावनायनि जे मोनसे बिबान लानानै मावबोदों। आरो बेनि उनावहाय गोजौ फरायसालिखौ गायसननाय जादों, जाय गोजौ फरायसालि बनरगाव गोजौ फरायसालिखौ जोंनिनो बर' थुनलाइ मुलुगनि मुंदांखा थुनलाइगिरि, आगुनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, आरो जायखौ आंबो सासे बर' थुनलाइ मुलुगनि बा थुनलाइ मुलुगनि बिफा हिसाबै मान होबोदों, मासि होबोदों, मानगोनां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म साराबो बे बनरगाव गोजौ फरायसालियावनो गाहाय फोरोंगिरि बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन। दा बे गोबांथार दिगाव गोबां जेंना जेथोजों सौसिबोनानै खाथिबोनानैहाय बे फरायसालिखौ गायसननानै दिनैनि गोदान जोलैफोरा जि मोनसे सोलोंथाइ मोननाय खाबु लानो हादों, बुंनो थाङोबा आफामोननि नाजानायनि गेजेरजों बा बै समनि बनरगाव दख'रानि सिङाव थानाय माखासे गेदेमा सुबुंफोरनि नाजानायनि गेजेरजों बे जायगायावहाय सोलोंथाइनि फहरखौ बा सोलोंथाइनि जि मोनसे लानाय खाबु बेखौ मोननो हानाय जादों। जायनि जाहोनाव बुंनांगोन आरोखि आफानि बाथ्राखौ बुङोबा बे खालि बे दिगावल'बो खामानि मावलाङाखै, आरोबाव आबादनि दिगावथ' बुंनो थाङोबा गोदान मुगानि जि मोनसे खान्थिफोर, जेरै ट्रेक्टरजों हालेवनायनि बाथ्रा आरो गोदान मोनसे आगजुफोरजों माइ गायनाय, मारा होनाय, बेफोरनि जि मोनसे गोदान गोदान आदब खायदा फैनायाव आफाहा खोब माने मोजां मोननाय दङमोन, बाख्नायनाय दङमोन, आरो बे गोदान खान्थिफोरजों आबाद मावनायनि थुलुंगा होनायाव खोब आखा फाखामोन, मानसिफोरखौ दैदेननायाव खोब मोजांमोन। बाथ्राया बेल', बेखौनो बुंनांगोन जे बेफोर गासै दिगखौ बिथा खालामनानै बेखौ बिथा खालामनानैनो थुलुंगानि फुंखा जे बिमुं बेखौ होफैनाय जादों आरो बुंनो थाङोबा। आरो आंनि बाथ्राखौ बुङोबाथ' गोलाव जागोन, आंखौ थांनानै थानाय समावनो आं थैबायमोनखौनो आंबो फोथायना लायो, मानोना 1984 मायथाइयाव जोंनि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय सिमेन ओनसोलनि सिङाव थानाय समखौ बेवहाय। सनापुर समखुं बे ओनसोलाव गिदिरथार दैबाना जानानै फैदोंमोन मोनसे समावहाय आरो जोंनि गासैबो माइ गायग्रा दुब्लिफ्रा बालाबारि जालांजोबदोंमोन। बे समाव आङो बङाइगाव कलेजाव फरायदोंमोन आरो बे बङाइगाव कलेजाव फरायनाय समावनो आङो जेंनाजों मोगा मोगि गिलु बालु जेंनाजों फरायनायावहाय आं लामा आन्दायबायमोन बा गोथे जाबायमोन। बे समावनो आफानि अननाय साया सायख्लुमाव आङो फरायनाय खाबुखौ लानो मोन्दोंमोन। थि समावनो आङो आफाखौ लोगो मोन्दोंमोन आरो आफाया आंनो बिफानि अननाय होनानै सासे फिसाखौ जेरै बानजायनांगौ खांनांगौ बे अननायखौ होनानै आंखौ फरायनाय खाबु होदोंमोन। बिथांनि न'आव थानानै आफानि न'आव थानानै आङो पिअ आनजादखौ उथ्रिनो हादोंमोन आरो बिए आनजादखौबो उथ्रिनो हादों। आं पिअखौ 1985 मायथाइयाव उथ्रिनो हादों आरो बिएखौ आङो 1988 मायथाइयाव उथ्रिनो हादोंमोन आफानि अननायावनो। आरो आंखौ संसार जानायनि हाबा हुखा होनाय गासै बिबानखौ आफाया रुजुनानै लादोंमोन। आरो बे हिसाबैनो आंनि जिउआव बुंनो थाङोब्ला सासे गोरों सोरजिगिरिनि बिबानखौ रुजुनानै आफाया आंखौ दैदेनदोंमोन, थुलुंगा होदोंमोन। आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जेब्ला जोङो आफादखौ जोनोम होनानै खामानि मावो बे समनिफ्रायनो आफानि आङो थुलुंगा मोन्दों, अननाय मोनबोदों आरो फोथायनाय जि मोनसे अनलायनाय बेखौ लानानै आफाया आंनो थुलुंगा होनाय जे खामानिफोरखौ मावबोदों। बुंनो थाङोबा बे बाथ्राफोरखौ आङो बावनो हानाय नङा आरो बेयो अरायबो मोनसे आंनि जिउआव गोथां बिसम्बि जानानै थागोन। मानोना आं बुंनांगोन आफाया आंनि फरायनायनि जि मोनसे बिबानखौ लानानैहाय बा आंखौ जि मोनसे गोदान जिउ होनानै बुंनो थाङोबा जोनोम होनानै आंखौ हारिनि थाखाय खामानि मावनो थुलुंगा होबाय, बोसोन होबाय आरो दिनैबो मावगासिनो दं। आफानि थुलुंगानि गेजेरजों जोंनि रायजो राजा आइ आफानि थुलुंगानि गेजेरजों जोंनि माहारियारि आफादनि सावरायलायनायनि गेजेरजों जोङो जि थांखिफोरखौ लानानै खामानि मावदों बे खामानि मावनाया बावनो थाबथानायनि बाथ्रा मालाबाबो साननो हाया। आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि सायाव आफाहा गोबां फोथायनाय दंमोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव फोथायनाय दङ, बारग' बिएलटि अनसाय आफाद बा बिएलटि आफादनि सायाव फोथायनाय दङ। आरो फैयै फैयै फैनानै सोमावसारनाय समनि बाथ्राखौ एंगारनानै दानि दिनै जिहेथु जों मोनसे गोथार सान होनना बुंनांगोन, रुंसारि जामिनि कुमार नार्जारि जोंनि बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ मिनेस्वर बसुमतारी धोरोमनि बिफा बिथांनि थैनाय सानखौ जों नैथि बोसोरारि आफाद हिसाबैनो खुंदों। बेयाव दिनै दा खुंनायनि माखासे जाहोन थाबाय। दा बिथाङा सासे समाज सिबिसुला मानसिमोन, सिरियै समाज सिबिसुला मानसिया मोननै रोखोमनि थायो। खायफाया थारमाने माखासे एसे गावखौनो दिन्थिनानै समाज सिबियो, खायफा खिन्थु स्रोदै समाजनि खामानि मावो। थारमाने सासे स्रोदै समाज जौगानायनि खामानि मावग्रा सासे सुबुंमोन बिथाङा, सासे मोजां फोरोंगिरि। गावनि ओनसोलनि सोलोंथाइनि फोथाराव बिथाङा गोबां खामानि मावदों, जेरै गोजौ फरायसालि गायसननायाव हेफाजाब होनाय आरो जौगाथाय आफादनि माखासे ओनसोल गावनि ओनसोलनि बनरगाव ओनसोलनि जौगाथाय आफादनि आफादगिरि हिसाबै जायगानि जौगाथायनि खामानि मावनाय आरो गावनि फिसा फिसौ थासेयावबो दा गुबुन गुबुनफोरखौ सोलोंथाइनि थाखाय थुलुंगा होनायल' नङा, मदद होनाय, बेफोरबायदि माबाफोरखौ नुनानै जों दिनै बिथांनि नैथि जोनोम सानखौ आफाद नाङैनो जों फालिदों। आरो इयुनाव जोंहा मोनसे खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे मिजिं दं, दा आबादारि बिथिङावनो जा, सोलोंथाइ बिथिङावनो जा बा समाजारि बिथिङावनो जा, गुबुन गुबुन बिथिङाव जोंनि बर' हारिखौ गेरेमसा महर दानायाव, बर' माहारियारि बाद दानायाव जायफ्रा थोंजोङै एबा खेंस्लियै मदद होलांबाय, दा बिथांमोनखौबो जोङो सानसे सम लानानै जयै सिबिनायनि मोनसे थांखि लादों। बेखौ जों फैगौ जोंनि कनफारेन्सआव डेलिगेटआव मोनसे थांखि लानानै जों बेफोरखौ फालिनायनि मोनसे सिदान्थ' लादों। थारमाने जाहाथे बेफोर बिथांमोननि जिउ जारिमिना, बिथांमोननि समाज सिबिनाय, बिथांमोननि जिथु खस्थ' खालामनाय बे जाहाथे अबथिरा जाना थाङा। दा बिथांमोननि मुङाबो जाहाथे समाजनि जारिमिनाव, जोंनि बर' हारिनि जारिमिनाव जाहाथे बिथांमोननि मुङाबो अराय गोजोर जाथों होननानै जों बेखौ लादों, बेफोर थांखिखौ लादों। थारमाने समाजाव जोङो दानि जिथु इयुन जोलै, बे इयुन जोलैनि सायाव बैसोगोरा मानसिफ्रा माखासे कमेन्ट होयो जे गासैबो सेंग्राफ्रा लाइमोनफ्रा थारमाने गाज्रि लामाजों आगान सुरदों होननानै, खिन्थु जों बिनि गेजेरावबो माखासे मोजां दं होनना हमना लानांगोन। दा बिमा बिफानि जिथु सोमोन्दोआ एसे फाराग जायोबा एसे दुखुनांथाव जायो। दानि गथ' गथायफोरनि गेजेराव माखासेनि गेजेराव नुदोंबो आरो माखासेया। माबा थिगैनो दं। थेवब्लाबो नैबे बाथ्राखौ बुंनांगोन, बिफाया बिफायानो, बिफाया जाहैबाय सोरगोनि गोजौआव बिफाखौ दोनो, नङा होमबा? मोनथाम बुस्थुखौ सोरगोनि जौसिन होनना बुङो। मोनसेया जाहैबाय बिफा, मोनसेया जाहैबाय गाव खमथा हालि, बिराद बोलो गोरा जानाबो सोरखौबा जुदि निमाहा होयोबा बेबो सोरगोनि गोजौआव थायोनो, आरो निखावरि जानानै सोरबा जुदि दान होयोबा बेबो गोजौआव थायोनो थारमाने। बेनिखायनो जायहा बिफा गोमाजादों बेसो मिथियो दा बिफाया माबादिमोन। बिफा थैनायनि उनावसो अनुभब जायो थारमाने। सोरहाबा जुदि बिफा थैजादोंबा बेसो अनुभब खालामगोन। गथिखे बिदि जादोंबा बिदिनिफ्राय जानगारना थानांगौ होननानै आं दिनैनि लाइमोनफोरखौ खावलायगोन जे बिमा बिफाखौ सिबिनाया मोनसे धोरोम आरो बेखौ अराय सम लाखिनांगौ होननानै आं खावलायनाया आंनिफ्राय थागोन।